डाटा होब्रा नोङो। हेल' गाइस, जों सानैजों बे गुवाहाटि ओनसोलाव, हाजो ओनसोलाव माने पिकनिक जानाय हिसाबै बेरायगासिनो दिनै। आरो खामानि गैया दामानि गैया, जों बेरायनायनि टाइम लादो। जा बे बाथौ आफादनि मोनसे दिनै फिरफिला दिखांगोन। ओमफ्राय बाथौआव एसे माने बे गुवाहाटि एरियायाव माने बोसोरसालिया मोनसे बाथौ गौथुम माने फुजा फाथाल होनाय जायो। बेयाव थगि सगि होनाय जागोन। बेयाव थांगासिनो जोङो, जाहाथे बेयाव थांनानै जोङो रायजोफोरखौ एसे गोजोननाय होहोनो होननानै जोङो हान्थिबोदों। जाहाथे नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा एसे कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो नाजा। नाथाय जोङो एकदम बिदिनो हाजो बेराय बेराय माने बड'लेण्डनिफ्राय गुवाहाटियाव फैनानै जों बिदिनो बेरायनानै मोजां मोनो। मानो होनबा जोंनि आरो बे बेरायनाय सम, बोराय बैसो जाबाय नालाय। आरो बिदिनो जोङो आरो बे नैबे जोंनि आंबो थायो बेयावनो। बेनिफ्राय बेयाव बाथौ आफादनि मोनसे दिनै गौथुम एसे फुजा फाथाल होनाय जादों, फिरफिला दैखांनानै बेयावनो फैगासिनो जोङो रायजोफोर। दे होमबा बिदिब्ला। ভালে আছোঁ বৰ্তমান। এতিয়া মানে আমি আৰু এতিয়া আহোঁ, এতিয়া যাই আহোঁ। চাইকেল ভিজা নিৰ্মাণ। অঁ, দে দে। हेलौ गाइस, बे थिलापारा गामि आफादनि रायजो राजाफ्रा बाथौ दुमगासिनो। दिनै बाथौ दुमदों जोंनि बे थिलापारा, मालिगाव थिलापारा गामिनि आफादनि, गुवाहाटि बेयो गोलैयो। आं बेयाव थायो। बे गामि आफादजों खौसेथि जानानै थारमाने जों एसेलैनो बोसोरिया बाथौ दुमो। बे बाथौ दुमनायाव थारमाने जोंनि रायजोफोरा फैथ'वाखै, दा रायजोफोरा फैगोन। फैनानै दा जोंनियाव ओरैनो फिल्डआव दंफैथ'यो बर्थमान। दा जों माने बेखौनो नायनो होननानै बा जोंबो बेयावनो जमा जाफैयो। बेखायनो आरो रायजोफोरा मावगासिनो दं एकदम फारि फारि बेफोर माखासेया। आरो बे जो बाथौ मन्दिर, बे जे शिब मन्दिर, बे शिब मन्दिर बे। आरो बेयाव गारिबो फैयो बेयाव बिदि। आरो नायदो ओरैनो। ओरैनो बर्डआ ओरैनो। दे होमबा, टाटा, बाय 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 बाय।